देखा होगा नमो ऐप लोग डाउनलोड करते हैं, वैसे ही माय भारत के वॉलेंटियर भी बन रहे हैं नौजवान गांव-गांव में। खुलुमबाय आं उदांस्रि बर' दिनै आरो गोदान रादाबजों नुजाथि फैदों। दिनैनि गिबि रादाबानो जादों गाहाय मन्थ्रिया भारत हादरनि जोहोलावफोरखौ युवा शक्ति नमो एप्लिकेशनखौ गोरलै सिबिसालि खालामनो थाखाय जइन जानो हांख्रायदों आरो 100 साननि गेजेराव सुबुं माहारिनि सुबुं बिग्रायखौ गोख्रों खालामनो आग्रह खालामदों। ये देश के बदल के लिए भविष्य में बहुत काम आने वाली है। भारत के संकल्प को वो सशक्त करता है। मैं ये सभी वॉलेंटियर्स उनको 2 काम देता हूं। ये जो माय भारत के साथ रजिस्टर हुए ना, वो अपने मोबाइल फोन पर नमो ऐप डाउनलोड करें और उसमें विकसित भारत एम्बेसडर ऐसा एक काम शुरू किया गया है। आप अपने आप को विकसित भारत एम्बेसडर तरीके रजिस्टर करवाइए। आप इस विकसित भारत एम्बेसडर के रूप में आप जिम्मेवारी लेके उसमें जो बताया गया वो काम कीजिए। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटी जाज फिल्डआव गिबि जोलुर बादायलायनायाव बेखेवनाय हाबाफारियाव बिबुंथि होयो। बे बिबुंथियाव बिथाङा बुङो गेलेनाया हादोरखौ दावगाहोनाय लोगो लोगो सेंग्रा सिख्लाफोरनि मेलेम आरजियो होननानै बुंदों। आरो এই স্থবিৰতাক দূৰ কৰিবলৈ গুৱাহাটী ক্ৰীড়া সন্থাই হাতত লোৱা গুৱাহাটী প্ৰিমিয়াৰ লীগৰ প্ৰচেষ্টা সঁচাকৈ আদৰণীয় আৰু মই তেখেতসকলৰ সফলতাৰ বাবে ধন্যবাদ আৰু শুভেচ্ছা জনাইছো। आसामनि मोनफ्रोमबो खोन्दोआवनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मख'जाथाव थासारि सोरजिनो होदों, रायजो बेंगिरिया बुंदों। गिबि मन्थ्रिया आसाम रायजोनि जुनारसालियाव नायगिदिंहैदों। सिलचर आरो डिब्रुगड़आव गंब्रै जुनारसालि लुनायनि गुदि खामानिफोरा जागायजेनबाय। थामथि बिटिआर सरकारनि गोग्गाथाव बोसोर 10 डिसेम्बरनिफ्राय 15 डिसेम्बरसिमहालागै फालिगोन भिसिडिसि सिबियारिया। जारिमिनखौ मिथियाब्ला बाथ्राखौ बुंनो नाङा होनना गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया एमपि सिब्बालनि बिबुंथियाव फिनजाथाय होदों। सिब्बाला मोनसे कर्टआव नर्थ इस्टआ म्यानमारनि हिस्सा होनना फोरमायदोंमोन। सनिया गान्धीनि 77थि जोनोम सानाव मदिजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफोरा हामलायथि बावहरदों। असमिया मुसलमानफोरनि समाजारि रांखान्थियारि सार्भे खालामनो हिमन्तनि केबिनेटआ गनायथि होबाय। मिरु सरकारा जाग्रा आदार आरो सिनिनि थाखाय फाथो पेकेजनि मानदान्दाखौ गनायथि होबाय। भारतनि रांखान्थि जौगानाया गासै मुलुगनि जौगानायजों लोब्बा गोनां, बिथां नरेन्द्र मदिआ फोरमायदों। सिंगापुराव कभिड-19 जों गोसारनायनि सायाव सांग्रांथि होदों। इजराइलआ हामासनि सायाव गाग्लोबनो गोदान हाथियार बाहायदों। जुनारसालियाव गोदान महर मोनगोन। 350 कोटी रां बाहायना गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया जुनारसालि नायगिदिंना बुङो। BTCआव BJPनि गोख्रों आगान खालामनो लाहार फाहार खालामदों BJPनि सोद्रोमा मावथिफोरा। कंग्रेस एमपिनि न'आव 300 कोटी रां बोखांनायखौ लानानै क'क्राझाराव BJPआ खुद्रिखांदों। गिबि मन्थ्रि आवास योजनायाव 9,739 मादाव 6,169 नखरफोरनि जाफुंसार जाबाय। दिनैनि रादाब एसेनोसै, गोजोन्थों।